Hello logofer, welcome back to my YouTube channel and Bikaruna vlog logofer. So boray dong logofer nोंथांमोना to asa खालामदों गासैबो थिगैनो दङ आंबो थिगैनो दं ओमफ्राय दिनै जाय आङो माने लोगो लानो न'आव थांहांदों आरोना so 10 दिन जाबाय नालाय बिसा माने खनसेनो मराकास आरो माबाखौ खनसेनो लाखानो नागिरदों नालाय so आं बिसानाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर so थांनो ओंखारबाय आङो दा ओंखायनो नोंथांमोनाबो इन्टारेस्टेड बायदि नायलांबाय थादो आरो बोरै खालामदों बिसा न'आव थांनानैसो देखायना होनोसै आरो आं लोगोफोर ओमफ्राय सान्दुङाबो जि गोसाना लोगोफोर ओमफ्राय so लोगोफोर सानफ्रोमबो सान्दुङाव माने बेरायो सान्दुङाव थांलाय फैलाय खालामनाय जाबाय दङ माने सोरखौबा दोनैनाय आब'खौ लायनाय आब'खौ दोनैनाय इदिनो थांलाय फैलाय बिदिनो जालागासिनो नालाय so आखाइफ्रानो ससे गोसोम ससे गुफुर जाजोब्बाय लोगोफोर ओंखायनो माने दिनै गस्ला सार्ट गानदों आं नै गोदान आरो आंनि लोगो गिफ्ट होनाय गस्लाखौ गानदों आरो आं नै बोरै नुदों लोगोफोर so बेखौ गाननानै थांसै आं दिनै ओमफ्राय माने सान्दुंखा गरमनो मैया हरावसो जि अखा हाबाय माने ओमफ्राय दा आरो जि गरम जाफिनलायबाय ओमफ्राय गरमबाबो थांसै आरो दा गारि सालायबाथ' एसे थान्दा जासिगोनबाबो खामथाबजोबलायसिगोनलाय ओंखायनो आखाइ गोलाव गस्ला गानना लाखाबाय आं नै लोगोफोर दसे गस्ला गोदाना लोगोफोर बोरै नुदों समायना दा बेखौ गानना थांबाय थानोसै लोगोफोर थ' मोनहैनानै आं देखायना होनोसै आरोना लोगोफोर थ' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर स' थांबाय थानोसै आं हारसिंसो आरो लोगोफोरथ' गैया लोगोफोरा ओजोंनो दंहैखायो माने ओंखायनो दा आं थांबाय थानोसै आरो लोगोफोर नायलांबाय थादो थ' लोगोफोर आं मोनफैबाय आरोना जायगायावथ' हाबैनोसै सिङावहाय थ' नायलांबाय थादो नोंथांमोनाबो जा सान्दुं गोसायाव माने मोनफैबाय गस्ला आखाइ गोलाव गाननायखाय एसे बारा खामथाबदि आरो एसे मोजां जाबाय ओमफ्राय दा सिङाव थांबायसो नायलांबाय थादो लोगोफोर खाम्फा बानायदों आरो नै आयंनि स' ओमफ्राय नै आरो हाबलांसै आं सिङाव जा गरमखा नै लोगोफोर दख'ना गानबाय आरो आं फैनानै लोगोनि रुमाव स' ओमफ्राय दा मानसिफोरा दासो फैगासिनो माने फैयाखैनो ओंखायनो एसे खामानि मावना होनोसै आरो लोगोफोर दा नायलांबाय थादो नोंथांमोनाबो एसे जि गरम सान्दुं जि बारा सान्दुं गैयाबाबो जि गरमखा माने लोगोफोर दिनै गरम kan Moji nilai coba pengen kupur yang color apa nilai Mimi iya jangan tutukan nilai angkat sana angkat sana mama dong ra betul sudah bile nah video kan jaga sini jaga sini nihข้างในหลังใบเนื้อหลงอ่ะป่ะนี่จักนะ Sampai mana? Ini. Bisa apa kamu aku? Nih ini nih. Ini dah bisa nih. Nah, papor. This is nak. Aku udah punya. Capek dah. Nah. Rasa dulu deh. Oncom जानो फैग्राफोर
Goirang ya. Laba. Nah, logofer. Pura mana sing dan orang nengkar bayar. Salah di pra. Ini, jangan geng pra. Murah kamu sana pergi kerja ini. Isi berena sang sih ada logofer kita football gila kasih nain sang mau sih jangan son. Tamu bener nainin festival lagi macam macam bayar jeng sang. Tak asan bukan ini muda supaya. Mana? Nari kerja lah apa kapan sih men? Lama-lama biar ada yang pernah isi. Oh ini asal football gila naik di sini football di sana ini. Feeling romantic. Jangan pura high school kena yang dar, na jangan high school kau ada isi. Ini sobe. Pura kau bisa main lagi. Nah ini mana kira high school kau nggak ada mau main video dengar sobe kau high school. Gagli thang high school kau. Nah ini pergi kasih nama thang kasih dar jangan. Kasih. School thang itu mau malah bargogan, malah college mungkin jadi thai man, beda college thang high school pergi dulu gitu. Football gila kasih nari kita football gila nain kita ini. Wow, ni mana sih kari fin nandung pergi ya football. Paham apa na? Mana boleh? Football mah gila nain. Turnamen gila nain gitu nih turnamen nama. Wow, nih dalang ayo, angka benci bay. Nah, mana leh? Ayo, guliang batai. Ayo, gilung. Ayah, ijeng golang nang gua gila leh. Bisa tato. Ayo nih. Wow, hamnu hui jane. Ini laga perjengna sekolah, high sekolah. Singo hamnu nana lama wicket pangtis mantan dara. Si berai terbaik nih. Jeng tanah semua siapa termenar da lockdown jeng sekolah karab. Dah zuber. Tumpah bicara. Gate bang tina gitu biar school ko isi naik nih laga perjeng nih school ko isi naik ada tina isi tikan nih rot ke bosa bay mana mabani friend pun kayak na senga sekolah college tang naik friend pun ini namun kayak mana di nih isi naik nih kamera jam mulai nukra sampai yang na front kamera guard sampai laga pergodan lanak sih nula na ini cerita yang bara asal berapa deh Jangan itu mungkin naik pura lagu pura nih sih terbaik. Jangan nih kayaknya pura mulai. Nih isu. Ini nongan ah nih isu muka jangan kayaknya. Nongan jangan extra lawan ya nih isu dah. Isu nih pura. Nusur heb dong sama kokolak se. Lagu pura nih jangan kayaknya ifang adir bayar isi aja siapa karena. Berenang nanti mau jangan mana? Nih, saya tak kelas ber. Nah, bener nih kelas benar, nah be kelas 7 nih room. Ayo ke 6 nih. Wow, sama nah. Koi nane. Letra saya sebagai nih be kelas 8 nih room. Private 9, 10. Tamu aja kak? Hah? Nah, school naik nih fikir apa? Beri menka school ke. Happy. Ex student ada yang base school nih nih. Pernah nih berat kesenai mendengar. After 2, 3, 4 years nih udah apa dengar nasinya sekolah. Jangan bini ex student box. Ex. Takkan, bayar sengai na, bayar fungsi sengai na. Bayar sengai na. Bayar. Nusu kelas itu dengan, bayar ni pakari pangar lagu berjauh gitu cakap beku beseng ni sarana kaidu menjadi bagaimana biau. Sarana kaina na, empai student semua kaina na, empai sengai sarta pilih darah, empai tu dompa berat gitu saja ya. Pakri dompa. Wow, sekolah.
सानदाय बाजुबायनो थ' लोगोफोर बेरायखांलायबालाय स्कुलाव एसे दा थांफिनलायनोसैलाय न'आव थांफिनलायनोसैलाय आरो जोङो जा मोजां मोनदों आरोना बिराद गोबावनि उनाव स्कुलखौ एसे नायफैनो मोनदों नालाय फैनो लुगैयो सिगांथ' उन्दै समाव माब्ला स्कुलनिफ्राय बारग'गोन मोनबाय थायोमोन ओमफ्राय स्कुलनिफ्राय थांखांनासो स्कुलाव फैफिननो लुगैदों आरो गोसोखांनो लोगोफोर ओमफ्राय दा दिनै फैनानै बिराद गोजोननाय मोनदों स' नोंथांमोना नायनानै बोरै मोनदों कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय आरोना गाव गावनि स्कुलखौ जेरैबाबो उनावबाबो गोसोखांफिनखायो मानो होनबा स्कुलाव थानाय बायदि टाइम स्पेन्ड खालामनाय बायदि जाया नालाय कलेजफोरावथ' गाव गावबागावसो जायो नालाय स्कुलावनो बिराद इन्जय जेसेबां खालामनो हायो नालाय स' गोसोखाङो आरो Tansi baca bye bye deh bye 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 थांबाय थानोसै इसोर बल गेलेनाय नायबाय थासिगोन ना जा थांबाय थानोसैलाय फैदो थाबाय था नै बल गेलेगासिनो जे मालाय टुर्नामेन्ट गेलेगासिनो नो दसे नायबाय ओमफ्राय नै स्कुलाबो ओरैजाय थालांबाय लङाबो नै आयु गिथावथाव आउ डेन्जारेस जाखाबाय मालाय जे कालभार गोदान खालामगासिनो आरो स्कुलनि लामाया सिगांनि बेजों दंमोन आरो कालभारा ओमफ्राय माबालांबाय बायजोब्बाय स्कुला जोंनि स्कुल UNB बड' हाइ स्कुल आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल स्कुल ओमफ्राय नै ओरैजाय थांबाय थानोसै लामाया ना सारदों नालाय लामाखौ साफा नुयोना नैयो बिबार बारबावबा मोजां कृष्णचूड़ाया बारजोब्बाय थांबाय थादो बाय बाय होनहर लोगो सासे थांलायबाय आरो ओरैजाय आं लोगोबो बाय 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 ओरैजाय थांसिन आरो बिसोरनि गामियाव बियो ओमफ्राय दा आं हारसिं थांसै आरो न'सिम गारि गैयामोन नालाय बेना आंजों ज' फैफाबाय थ' बिना गामिया सिलिखागुरि आरो नैबेखौ बै गामि नुनायानो सिलिखागुरि आरो लोगोफोर स' लोगोफोर सफैलायबाय आं नै न'आव नै सनाफोरखौ नालाय नै स्कुटियाव गाखोलायबाय नालाय नै जा रोंबाय माने बे गाखोनो नै बेयाव आरो नै टेबायाबो गासिनो नै नालाय पुरा माने फैनायनि गारियावसो गाखाबाय माने बिसोर आंजों ओरैबायदिखा मेथाइ जानो लुगैनाया इनि नालाय स' ओमफ्राय माने लोगोफोर हरथ' थाबोनो होदोंमोन आरोना लोगो लाहानियावथ' थाबोनाय जादिया आङो जोंना अनलाइन क्लासेस आरो एग्जाम्सबो सोलिगासिनो नालाय बेनि थाखायनो आं थायालासिनो फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बारा देखायनाय जादियासै खामानि एसे मावनाया मानसिफ्राबो एसे भिर जाबाय नालाय थ' बारा देखायनाय जादियासै अब्लाबो एसे देखायना होबाय आरो आं लोगोफोर ओमफ्राय जोंनि पुराना स्कुलावबो हाबना फैबाय आरोना जों लोगोफोरजों एसे बिराद मोजां मोनबाय दिनै थांनानै बिराद गोबावजों हाबबोबाय आरोना स्कुलावबो स' दिनैनि भिडिअ एसेबांसै आरोना लोगोफोर नोंथांमोना जों आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोफोर स' दिनैनि थाखाय एसेबांसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर